Udah gendera-gendera official nalai. Ini angana udah desing kabe lego ni gendera. Ini kan anda. Ayala. Ini diri siapa jaga tuh dia? Oh, jangan sih. Aigru bay niya. Share kina ne. Guys, man. Ini saya nak ini siapa buat? Tatung deh, tatung. Bapak saya nak buat ini jangan buat biasa ye. Onaya ne bara, ini apa mohon tham bara dong onaya. Pokoknya na onne mohon tham dong. Angi tursi ko kali nubai nalai mohon tham jeng na ang na hai na hubai. Jeng jane sih. जोंनि नै सोरबा जानायनि टाइम जालायबाय जोङो बाबुआ फारसेनिफ्राय आं हायनानै होबाय थेंक इउ स' माच बाबुनि थाखाय बेनिफ्राय जोङो नै ओरैहाय जानाय लोंनायनि लाहार फाहार जाबाय जोङो बाल्थिङानो ओरैबायदि समायना आरोखि ना नै दालि लाबोग्राफ्रा एम्फौनिफ्राय बायदिसिना दङ नै दालिनिफ्राय बेस्टनि आइटेम दङ बेनिफ्राय नै ओरैहाय दङ बेनिफ्राय सार जानायाव अके खादा आं जानायाव रायलायनो बायोलै जोबोद जायो औ बेनिफ्राय फिफा मोजां दा औ मोजां बुरिया मा जाखो एसे खोन्थाना हरदो दे खुदै गलायखाबाय आंलाय मटन आच्छा मिक्स बेस ना बुङो मिक्स बेस औ बेयाव दङ मटर ओमफ्राय मटर केरट फुलकबि ओमफ्राय बिन ओमफ्राय जोंहा फेभरेट ना जाबाय एम्फौ बर'नि ट्रेडिसनेल ना ट्रेडिसनेल बेयो जिअ'टेकआव हाबबाय नंदोंबा ना जिआइटेक होनना बुङो जिआइटेक बांद्राय मोजां मिथिया अके बेखौनो जाहाबबाय औ बर'नि ट्रेडिसनेल फुड आरोखि आच्छा चाइनिस टाइपबो मोनजागोन इन्डियानबो मोनजागोन आरो आच्छा अके अब्ला मिन्थिखाबाय नोंथांमोना दायो आंबो ओंखामखौ जानोसै गोथाव दोनबाय आंनि खाथियावहाय बिराद मोजां जानोसै आरोखि ना